दे हेलो लोगोफोर नै जोंना कभार डेन्स शुटिं खालामनो फैदो ओरैनो शुटिं खालामनो फैलायबाय जोंना कभार डेन्स नोंथांमोना नायबानो जाबाय साबस्क्राइब जाबाय थ' नोंथांमोननो बे कभार श'नि ससे क्लिपखौ आङो देखायनो लादो थ' ब्लग सिस्टेमै देखायनोसै नोंथांमोना नायलांनो गोसोबा बे ससे क्लिपखौ नोंथांमोना नायलांदो आरो इन्टारेस्टबा जोबजासिम नायदो ना मा बुङो लोगोफोर दे बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि बे ससे क्लिप ब्लग भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो दे ना इयावनो था दे एख' नङा दे रेडि एक्सन रेडि एक्सन रेडि एक्सन रेडि एक्सन बे भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोननायदों नोंथांमोना नायनो गोसोबा चेक खालामना नायबानो जाबाय आरो सार्च खालामना नायबानो जाबाय यं GRB यं प्रडाक्सन थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै बाय बाय